आंनि बेयाव गारि बारनायखौ इमान मोजां भिडिअ बानायबाय ना मा खि मोनजानायनि फुटेजआ फैयासैथाय माने भिडिअआनो जायाखै। थ' हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायबा हरनाय जाहैबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। थ' आं दिनै सालाकाथि थांनो नागिरदों आरो गाइस। NTPC नि बै मोनसे दै जमा थाग्रा दंना, आंबो बारा मोजां मिथिया मा होनो बेखौ। बेयाव जों दिनै एसे लोगोफोर गोजा बेरायहैनो नागिरदों आरो। दा टाइमा 4:30 जाबाय खोमा गाइस, आं नायाखै एक्जाक्ट आं मिथिया आरो आं हमना होनबाय ओरैनो 4:30 जाबाय खोमा। नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय थादो। दा आंखौ लोगोफ्रा बैयाव नेनानै दंनो, लोगोफ्रा नेगासिनो, आं दा बिसोरजों लोगो हमहैग्रोनि। गाइस जों दा ओंखारबाय। लोगोफ्रा उनाव दं आंना। नैबे जाबाय फ्लाइअभार गाइस। नोंथांमोनाथ' नुबाय थाखायो आंनि ब्लगाव बे ब्रिजखौ, होमबाबो देखायबाय थानाय जायो गाइस। गाज्रि मोना, दाबसे जायगाखौनो खनले देखायबाय थायो होननानै। थ' जास्ट ओरैनो साडेनलि प्लेन लानायसो जादों गाइस। आंना ग'प्र'आबो बारा बेट्रि गैया। दा लामा ससे ब्लक खालामबाय थानायावनो जोबनो हागौ गाइस, आं जेबो गेरेन्टि होनो हाया। थ' गाइस लोगोफोरखौ दा ज' लोगो मोनजोब्बाय आरो जों दा थांगासिनो। माने आं सिगां थांखांखाबायमोन, नोंथांमोना आंनि भिडिअ'आव नुखादों। आं भिडिअ'बो हगारखांबाय बेनिखौ, ओमफ्राय दिनै नेक्स्ट थांफिननो नागिरबाय आरो नै लोगोफोर लेंनायखाय ओरैनो थास्लायस्लाय थांनो होननानै ओंखारदों आरो गाइस। थ' गाइस नै दा सराइखेला मोनबाय। ओरै सराइखेलानि नैबे राइटजों थांबा बावखुंग्रि हाजोखौ मोनहैबाय आरो, ओमफ्राय जों दा नैबे लेफ्टजों थांगोन, नैबेजों बावखुंग्रिखौ मोनहैबाय। नैबेजों थांनांगौ आरो जों दा जे जायगायाव थांनो नागिरदों बेजों थांनांगौ। बेबायदि ओरैबो दुब्लिबारि ओरैबो दुब्लिबारि गेजेरजों लामा थांनायबाथाय बरिया नुयो आरो दाबायदि माइ गायनाय बोथोराव। माइ हानायनि बे माइ ओंखारनाय समावबो बिराद मोजां नुयो आरो। दाबायदियाव साबसिन नुयो, गोथांनो ओरैबो गोथां ओरैबो गोथां। ड्रन शट लानो मोनबा बिराद मोजां नुबायमोन आरो बेखौ। थ' गाइस जों थांगोना नैबे हाजो बारनानैनो, नैबे हाजोखौ बारबानो मोनबाय आरो जों थांनो नागिरनाया। NTPC निफ्राय जेथ'नाखि दै गलाङोना, जों दा जे जायगायाव थांनो नागिरदों बेयाव गासिबो जमा जाहैजोबो आरो। थ' गास मोननोसैयानो, बारा गोबाव गैला। नै बेबायदि साल बागान सिं थांनाय लामाखौ बिराद मोजां मोनो आं गाइस। नोंथांमोना माबायदि मोनो, मोजां मोना कमेन्ट खालामना खिथाहर गाइस। थ' गाइस दा नैबेजों हाबनांगौ आरो, ओमफ्राय नैबेजोंबो फैजायो। जों दा ओरै टाउनजों जाना फैदों आरो। थ' दा बे सेर थांबाय थानांगौ आरो लामाया, ओमफ्राय बैयाव मोनसे हाबग्रा दंबावो, बेजों हाबबानो मोनबाय डाइरेक्ट गाइस। लामाया दाबो कमप्लिट जाजोबबावाखै आरो बे। जों सिगां फैबानो बेबायदि अबस्थायाव दंमोन, बे लामाया दाबो कमप्लिट जाया। थ' नैबेनो गाइस NTPC आ। नै जों दा मोनसे हाबग्राखौबो मोनफैबाय लामाखौ। थ' बै ससे दावखोनानै हाबबानो मोनबाय। जों दा नैबाव लोगोफोरखौ नेनि दसे, उनाव दं बिसोर फैगासिनो, बिसोरखौ नेनि र' दसे। थ' गाइस दा नै नैबेजों हाबनांगौ। औ बेजोंसो हाबनांगौ। थ' आं दा नैबे लोगोनि गारिखौ सालायदों नालाय, नैबे बाइजार दं, ओंखायनो लामाखौ क्लियार नुनाय नङा गाइस। नुगौबो जानो हागौ, आं बुंनो हाया माबायदि नुदों केमेरायाव। थ' नैबे हाजोआनो गाइस जों दा थांगोना, बे हाजोनि खाथियावनो आरो। बे हाजोआ नंद्राया, बे हाजोनि बारनानै मोनबाय आरो। थ' नैबे पाइपआनो बे जों दा जे जायगायाव थांगोन बेयाव थाङो आरो, माने बेसेंजों दै थाङो नालाय। बे लामाया गामि सिंनि लामा नालाय गाइस, मोसौ बोरमाया बिराद थायो आरो। थ' गाइस नैबाव भिउआ बिराद मोजां जादों आरो, नायनो हागोन। नै नोंथांमोना सानानै हाबहां जाना दं। बेजों लोगोसे नै नायनो हागोन, एक्सुवेलि बे गारिया आंनि नङा, सासे लोगोनिसो। नोंथांमोनाथ' आंनिखौ मिथिखायो, आंनाथ' ब्लेकसो। नैबे गेटआ फांनायसो, खुला गैया। जों दा बैजों मोनसे हाबग्रा दं, बेजों हाबैसै गाइस। दा जायगाखौथ' मोनफैबाय, बेनो गाइस। बारनांगौ जासिगोनलाय। थ' गाइस खस्थ' नैबाव। थ' गाइस नै बिराद गुवार जारो दैया। ओमफ्राय बे नोंथांमोना आं दहाय पाइप देखायदोंमोन ना, बेजोंनो फैयो आरो बे दैया। नै नायनो हागोन,
ओरैबो दङ माने बान्दो खोनानै दोननाय स्टाइलसो आरो बियो बान्दोआबो बिराद गोजौखा थ' आं गाहायाव दसे ओंखारलांनि ओइ थ' गाइस गाहायनि भिउखौनो बेबायदि नुयो आरो एकदम बिराद गुवार मेगनानो फेला लाजोबनो नागिरो ओरैबो दं नै गाइस ओमफ्राय नैजों नै सान हाबहां जाबाय ओमफ्राय बै खावसेयाव दै दं आरो ओमफ्राय नैबे खावसेयाव गैया थ' बैयाव लोगोफ्रा फट' खेबजागासिनो गाइस जों दा ओंखारफिनबाय थांफिनसै मोनाबायबो थ' नोंथांमोना आंखौ जेसे हायो एसे सापर्ट हो गाइस नैबाव बिराद दिगदार जायो आरो माने गेटआबो खुलिनाय नङाना ओरै गेटनि खाथिजोंसो बारनांगौ बिराद प्रब्लेम जायो आरो बेयाव गाइस आयुलै खस्थ' डाइरेक्ट मानखौ मोननांगौ बुस्थुखौ ना ओइ नारखोदो जानाय नंला बे बोरै नारखोनांगौ ओमफ्राय बेखौ हमथा फैलाय बेखौ हमथा फै बेखौ हमथा फै दे लाबोदो आयौ हसे जाबाय लांदो थ' गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै थ' नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो माबाफोर गोरोन्थि नुदोंबा कमेन्ट खालामना खिथाहर गाइस आरो नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां मानो होनबा नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट मोनबासो आं भिडिअ बानायनो साहस हागोन नालाय थ' बेनो गाइस keep loving keep supporting love you all guys peace out चमेलीको तिलो माया बम्बई जाने चमेलीको तिलो माया